आरो दिनैनि समाव बिटिआर एकर्डआव जिखिनि जों मोनदों आरो हारिया जिखिनि मोनसे हप्स एन्ड एसपिरेसन दङमोन बिनि गेजेरजों संकसनिफ्राय 5निसिम जि सिमा दङमोन दिनै गहपुरसिम बियो बारायबाय गामि सोसन मावनांगोन बेखिनिया जागायजेननाय आरो बिनि थाखाय रायजो राजा हारि नाङैनो जोङो सांग्रां जानांगोन नारसिननांगोन दा बेखायनो गामि सोसननायनि गेजेरजों दिनै संकसनिफ्राय गहपुरसिम सिमा बारायनाय 60टा समस्ति दानांगौ पावार एन्ड फांसन 39 जे बिटिसिआव जों मोनदोंमोन 42 खालामनांगौ 3082 खान गामि बिटिसिआव जि जों मोनदोंमोन बे गामिखौ जोङो 3123 खालामबाय आरो बारायबावनांगोन बिटिएडि जि मोनब्रै जिल्लाखौ लानानै दानाय जादोंमोन दिनै तामुलपुरखौ लानानै मोनबा जानानै दङ आरो सनितपुर बिश्वनाथआ गोदान जिल्ला जागोन जिल्ला जायोब्ला गासै ओनसोलखौ लानानै बिटिआर बिमुं होनाय बे जोंनि मोनसे फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि आरो बिटिसि एकर्डआव 6 सिडुलाव बे मोनथाम जि क्लज दङमोन जे समस्ति दानाय पावार एन्ड फांसन बारायनाय नमेनक्लेचार सोलायनाय बेखौ भारतनि 6 सिडुलाव संशोधन खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै बेखौ सोलायनांगोन आरो बिनि गेजेरजों बिटिआरआ बिटिसिनि थाखानाय बिटिसिनिख्रुइ बांसिन मजबुत आरो पावारफुलसिन जागोन आरो बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्डजों कुनु कन्ट्राडिक्सन गैया कन्ट्राडिक्सन जानो गोनांबो बाथ्रा गैया बाथ्राया जाहैबाय बे मोनसे आपग्रेडेसन बे मोनसे मर अट'नमि मर एरिया एक्सटेनसन बेनिसो बेयाव खोथाया रोखा दङ दा बेखायनो एकर्ड बायदियै जोंनि मुंख्लं नखरफोरनो फैसा होनांगौ एकर्ड बायदियै रिहेबिलिटेसननि पेकेजखौ टाइम बाउन्ड होनांगौ आरो अमित शाह आरो हिमन्त बिश्व शर्माया जि कमिटमेन्ट होदों 2026 बे टारगेटखौ लानानै जोङो मथे नागारनायाव गैया आरो बिनि थाखाय सरकारखौ नारसिनदों 27 जानुवारि 2026 एकर्डआ 4 बोसोर जागोन आरो बे समाव जोङो एकर्ड डे सेलेब्रेसन खालायगोन आरो बेयाव माबा नङा माबा मोनसे जोङो गोदान एचिभमेन्ट मोनबावनांगोन आरो बे एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिननाया कन्टिनिउस सोलिगासिनो दङ बावैसो गुन उत्सवआव नुबाय जोङो बर'निनो माखासे फोरोंगिरिफोरा दिनै माने दुलाराय बर' फरायसा गसाइगाव साहित्य सभाखौ होबथादोंमोन बेयाव बिथांमोना गोबां माने बादा होनायनि माने गाज्रि फोरोंगिरि माने जायफोर खामानि मावगासिनो दङ बिथांमोना गिबियावनो नायनांगोन जे बिथाङा सासे बर' आरो बिथाङा बर' मिडियामनि फोरोंगिरि लोगोसेनो बर' हिसाबै बर' मिडियामनि फोरोंगिरि हिसाबै बर' राव थांना थानाय बर' माहारिनि माने आत्मसन्मान आत्मरैखानि बाथ्राखौ बिथाङा साननांगौ दा जोङो हारि नाङैनो बा थुनलाइ आफाद एबसु जोङो बयबो डिसिसन लाबाय जे नेशनेल इडुकेसन पलिसि बायदियै बिमा रावनि सायाव इम्पर्टेन्स होनांगौ बिमा रावजों जोङो सोलोंथाइ मोननांगौ दिनै मेडिकेल इन्जिनियारिंखौ मादार टां मिडियामाव आरम्भ खालामनो नागिरदों मध्य प्रदेशआव बिजेपि बा एनडिए सरकारानो आरम्भ खालामबाय बेबायदियाव आसाम सरकारा एनइपिनि उल्था क्लास 6आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि थिसननायनि थाखाय थांखि लादोंमोन नाथाय बे थांखिखौ बिथांमोना उननि समाव जोङो बेखौ कन्टिनिउ खालामला बा जोङो इंराजि मिडियाम जाबसिनलानानै जोंनो खोथा होनाय बायदि 6 दाननि आनजादा बर' मिडियामाव जादों इउनिट टेस्टआ बर' मिडियामाव जादों आरो गुन उत्सवआबो बर' मिडियामाव जानांगौ गुन उत्सवनि कुइसना क्लास 6निया बर'आव जानांगौनि थाखाय ट्रान्सलेसनबो खालामनाय जाबाय खिन्थु जोबनायाव प्रिन्टिंआव बिथांमोना इंराजियाव लाबोबाय जि इंराजिखौ जोंनि गथ'फोरा बुजिया खारन बिथांमोना इंराजि फरायखायाखै आरो जेराव बिथांमोना एन्सार होनो हाया दा बे परिखायाव एटेन्ड होनानै बिथांमोना माबायदि ग्रेडिं मोनगोन माबायदि माने क्वालिटि एसेसमेन्ट जागोन दा बेखायनो जातीय सार्थ मिडियामनि सार्थ रावनि सार्थआ प्रधान आं एबसुनि आफादगिरि एबसुनि सासे मावथि आंनि इम्पर्टेन्सआ प्रधान नङा एबसुआ मा बुङो एबसुआ मा सानो बर' जातिया एबसुखौ मा मावजानो लुबैयो एबसुनि गेजेरजों बर' जातिया भारत आरो आसाम सरकार बा बिश्व दरबाराव मा पलिसि प्लेनिं लानो लुबैयो बिसोर मेन बिनि उनावसो आंनि जोंनि मावथिफोरनि बाथ्राया फैगोन दा बेखायनो फोरोंगिरिया सासे इमप्लयि कर्मचारि आरो बिथाङा सासे फोरोंगिरि मिडियामखौ फोरोंनो थाखाय बिथांखौ दायित्व होदों जातीय दायित्व जातीय रेसपन्सिबिलिटिया प्रधान जानांगौ बेयाव गावनि सार्थ स्कुलनि सार्थ बा नोङो जोंनि स्कुलनि रिजाल्टआ गाज्रि जागोननाय बाथ्रा गैया सारा आसामावनो बन्द जादों नोंनि स्कुलाव एग्जामा जानानै नों मा खालायगोन आरो जों स्टेन्ड होदों बे एग्जामखौ जोंनि क्लास 6नि स्टुडेन्टफ्रा होफिननो मोननांगौ माने बिनि थाखाय बिथांमोना आनजादाव बर' कुइसन पेपारजों जिरायनो मोननांगौ
बेनि थाखाय जोङो गिबि मन्थ्रिखौ बुंदों बेनि थाखाय जों सोलोंथाइ मन्थ्रिखौ बुंदों दा बे स्टेन्डखौ जों क्लियार खालायबा दिनै नङा गाबोन जाफुंगोन नङाब्ला सरकारा बेनि थाखाय माबा मोनसे सिद्धान्त लानो बाध्य जागोन बेनिफ्राय बिसोर खारग'नो हाया अब्लाबो माने जों नुनो मोनो जे दुलाराय बर' फरायसा गसाइफोरा बर' थुनलाइ आफादखौ माने जेब्लासिम साख्रि जाया बै समाव खिन्थु खुथारि आथिं हमोमोन जाखांनायनि उनाव बहाबा बिदि डेट लाना जानायखौ जों नुनो मोनो बिदिनो नेवसिनाय नामा बेथ' दिनैनि गोदान बाथ्रा नङा गोदोनिफ्रायनो जेब्लासिम नोङो जेंना नुजायो जेंना दङ उमुक स्कुलाव उमुक कलेजाव उमुक इनस्टिटिउसनाव प्रब्लेम दङ बे प्रब्लेम थाजासिम एबसु आरो साहित्य सभानि इम्पर्टेन्सखौ बिथांमोना बुजियो बिथांमोना थाङो गासैनिबो बेलायाव नङा माखासे बेक्ति माखासे सुबुं माखासे मानसिफोरनि माने बेबायदि आखल आखुखौबो जोङो नुवाखैना नुदों खारन जोङो पाब्लिकलि गासिबो लेभेलनि मानसिफोरखौ एसेसमेन्ट खालायो